आरो UPPLखौ बिराद मोजां मोनसोग्रा, बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जोंहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौ बुजिया। बेथ' गोदान बाथ्रा नङा। बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो, बेखौनो बुंलाबायो, गाज्रि गाज्रि शब्द बाहायो, नंबां जाबां खोथा बुङो बर' भाषायाव। बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला, सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा। आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट, बिपिएफ दाग्रा, बिटिसि दाग्रा। आं माने इउपिपिएल थांनांगौ? जाय इउपिपिएला बिटिसि एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस' खालामगासिनो दङ, बे दलाव आं मानो हाबहैनांगौ? बर' राजनिति। बिपिएफखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों। दिनै मा बुंनांगौ? खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ, रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों। माने इउपिपिएलनि जि दैनि माथावरि, इउपिपिएलनि दैनि जि बान्दो, बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय। इउपिपिएलआ धंस' जागासिनो दं। दिनै 1000 जन इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जोंनाव हाबदों। इउपिपिएलनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों। बिनि मिनिङा मा? दाख्लै आंनि माबायाव समस्थियाव सयजन हिनजावफ्रा अरुणदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफ्लादों, थांफ्लादोंसो, आंजों रायज्लायनानै थांदों। दा बेखौ माबायदि बुंदों? बड'लेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय, माने जोबसिगोन आरो माने सुर लागुलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि बिपिएफआ गुगाजोब्बाय। दिनै मा बुंनांगौ नैबेखौ? इउपिपिएलनिफ्राय जे आंनिया सयजन थांदों, सयजन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला, दिनै 600 जन हाबबाय इउपिपिएलना, बे मा जागोन? बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन? आं बेखौनो बुंगोन जे इउपिपिएलनि बान्दोआ बायग्लुंबाय, बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय, इउपिपिएलआ लेथेर फेथेर जाबाय। बिथाङा मानि थाखाय? बिथांमोनहा माने दुरबल खालामनो नागिरदों, बिपिएफखौ दुरबल खालामनो नागिरदों। बिपिएफआ बेसेबां सक्तिसालि, दाबो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनसोग्रा, बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जोंहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौ बुजिया। आङो बुंदों जे खुगायाव जायानो फैयो बेखौ बुंनो नाङा। जोङो साफा साफा हारिनि बा देशनि दैदेनगिरि, नोङो जि खोथा बुंगोन बे खोथाखौ नोंनि जनसाधारना खोनागासिनो दं। नोंनि खुगायानो जुदि लोबोरब्ला रायजो राजाफ्राबो बेबायदिनो लोबोर जालांगोन, माने सिब खोथा बुंग्रा जागोन, सिब खामानि मावग्रा जागोन। बेखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि बे इम'सनखौ हमथानानै मोनसे भद्र भाषाजों, भद्र समस्या माबा समस्याफोरनि समाधाननि भद्र भाषाजों बेखौ फोरमायलायनांगौ, बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ। खावलायगोन बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो जेसेबां दं जोंहा क'क्राझाराव नोंथांमोन रिपर्टारफोर, बे जायगायाव मानो थाङाखै? मा जादों बेखौ रिपर्टिं खालाम। होनब्लासो ना नोंथांमोननि बे रिपर्टारफोरनि खामानिया नंमारगौ मावमारो होननानै जों बुजिगोन। आं जेबो मिथिया। गावसिनि गेजेराव सोरबाया हमदों, सोरबाया हमजादों, बुलायलायदों, नांलायलायदों। दा बेखौ आंखौसो दाय होबाय। आंसो जेन' गावसिनि मानसिखौ गावसिनि मानसिखौनो हमनो होदों। बयबो मिथिगौ जे आंनि दिनाव आंबोथ' 15 बोसोर फरेस्टखौ सालायदों। नोंथांमोना नुदोंमोन नामा आंनि दिनाव जे दंफांनि मिल? नों दिनै सिआइटिनि बिराद गिदिर मोनसे सनमानजनक, बिटिसिनि बयनिख्रुइबो देरसिन इनस्टिटिउट सिआइटि, बे सिआइटिनि दरखं मोखाङाव जोङो मोजां मोजां बुस्थु देखायनो हानांगौमोन। हाग्रा धंस' खालामग्रा दंफां मिलसो बानायदों बिथांमोना। बे सिआइटिनि आरोबाव खाथियावनो गौरां रेन्जनि, गोदोनि गौरां रेन्जनि खाथियावनो आरो दंफां मिल बानायदों। आंनि समस्थियाव चिराङाव जि मोनथिदों, 19था ना 29था दंफां मिल दङ। बे दंफां मिलाव आदारखौ मागोन, बबेहाय मोनगोन? गथिखे हाग्राया जोबगोन, बेनो फोरमान। गथिखे आं खावलायो नोंथांमोनखौ जे गावजों गाव सोरबा आं बुंनायखौ दामना होनानै सोरखौबा रागा जोंहोनाय आरो बेखौ रागा फोजोंनानै बिनिफ्राय आरोबाव माबा मोनसे बुंनाय आसा खालामनाय बिदि नङाब्लानो जाथि दानाय आरो बे देशनि सम्पदखौ रैखा खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहाबो रल ला। स्पटआव थांनानै माबायदि हाग्रा जोबमारदों, दंफांखौ बोरै दानदों, दंफां मिला बहा बहा दं, नोंथांमोनहा बेखौ देखाय। जार्नालिस्टफ्रा मानो दोनखोमादों? दंफां मिलखौ मानो दाबो नोंथांमोनहा फोरमायनानै होआखै? मानो फट' खेबना होआखै? मानो पाब्लिक खालामनानै होआखै? नोंथांमोनहा बावबाय नामा जे रिपर्टार माने वाच डग? गभर्नमेन्टआ माबा मोनसे भुल मावदोंब्ला बेखौ फोरमायनाय, बे सोरबा बुंनायखौ फोरमायनायाल' नङा। नोंथांमोनहा गावहानो इन्डिभिजुवेल इनभेस्टिगेसन थानांगोन, इनभेस्टिगेसन खालामनांगोन। बे दंफां मिल जे दङ होननानै बुंदों, आं बुंबाय जे आंनि समस्थियावनो 19था ना 29था, आं एक्जेक्टलि मिथिया, नयखौल' गोसोआव दं आरो सोरबा बेबायदि बुंदों। गथिखे बेफोर नंगौना नङा, नोंथांमोनहा इन्डिभिजुवेलि थांनानै फोरमायनानै हो रायजो राजाफोरखौ। आं बेखौ खावलायो। आदसा सार, नोंथाङा बे हाग्रा संरैखानि थाखाय माबायदि जाजानायखौ लुबैयो? जिहेथु फरायसा आफादमोन आरो गोबां आफादफ्राबो बे हाग्रा संरैखाखौ मोजाङै सेफगार्ड होनांगौ होननानै बेबो खोथा दाबि खालामदों। थाखाय माबायदि बे सायाव मेसेज? आंनि दिनावहाय नों नाय, मानास नेसनेल पार्कआ जोब्बायमोन। मानास नेसनेल पार्कखौ आङो रैखाथि होदों। मानसिलाय बेलाय। बाहाय गान्दा गैलामोन। वर्ल्ड कमिउनिटिजों रायलायनानै गान्दा लाबोनानै दिनै बांसिनबाय। बाहाय टाइगार गैया होननानै बुंदोंमोन, नाथाय आङो एनजिअफोर WWF, WTI, एट्रि, आरायनक बिथांमोनखौ लाबोनानै खावलायनानै आं बिथांमोनखौ लाबोदों। बिथांमोननि दारै काउन्टिं खालामनाय जादों, जेसेबां एनिमेल दङ, टाइगारनिफ्राय लानानै लेपार्ड, मा होनो गल्डेन लेंगर, बेनिफ्राय बाइसन, बाफेल', डियार, बेफोरखौ खालामनाय जादों। स्वाम्प डियार गैला होनदोंमोन, ओंखायनो स्वाम्प डियार लाबोफिननानै जोङो रिलकेट खालामदों। दिनै मानासआ ग्रोम ग्रोम जादों। जोंनि बे हलथुगाव, कचुगाव, रायमाना बे फरेस्टखौ मोजाङै जों प्रटेकसन होदोंमोन। सिखावफ्राथ' खावो, दा बे खावनायखौ जोङो जेरैबायदि जुजिनानै होबथादोंमोन, खावनो हानायनि रेटआ खमायदोंमोन। दिनैनि दिनाव जुदि 100था दंफां दानदोंब्ला जोंनि दिनावहाय फांसेल' दाननो हादोंमोन। हा सोरबा हा लानायनि धान्दाबो दङ। दिनैनि दिनाव जेरै स्कुवेर किल'मिटारजोंसो हा एनक्रस खालामदों, बेखौ एलाउ खालामदों, नायनानै नुनानै नुयै बायदि खालामदों। जोंनि दिनावहाय बेबायदि हायाखै। जेरावहाय स्कुवेर किल'मिटार आवग्रिदों, बे समावहाय जोंनि दिनावहाय एक बिघाबो आवग्रिनो हायाखै। जों बे रोखोमै प्रटेकसन होदों। गतिके रायजो राजाखौ लानानै दल संगठनल' नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टआ रायजो राजाखौनो लानानै कमिउनिटि कनजारभेसननि बेब'स्था खालामनांगौ। कमिउनिटिया जुदि एवार नङा, माने बुजिया, कमिउनिटिखौ जुदि नोङो बुजायनो हाया, अब्ला हाग्राखौ होबथानाया जोबोद गोब्राब। दिनै दाउमा दाउसा एयार गान लायै लायै सेंग्राफ्रा मटर साइकेल गाखो गाखो दाउथु गावो, दाउब' गावो, दाउ गावो, बेजों जोंनि नेचारा बोरै थानो? गतिके नोंथांमोनहा बेखौ फोरमाय, बिनि सायावबो इनभेस्टिगेट खालाम जे जोंनि जायगायाव दाउफ्रा खय आरो बोसोर थानो हानांगौ। एयार गान लानानै नोंथांमोनहा थां, साब्रै साबा सेंग्राफ्रा गंनै गंनै एयार गान लानानै हाग्रायाव हाबो, मा माखौ गावदों? जोंनाव जि हर्नबिल दंमोन, बे जोब्बाय, जोबनायथिं थांगासिनो दङ। एथ' बिउटिफुल बिउटिफुल दाउ दङमोन जों, जायखौ प्रटेकसन खालामदोंमोन, गैला। दाउराइ मासेबो गैला। मोफौनिफ्राय आराम्भ खालामनानै दैलि अमा मै गावनानै जानाय, बेफोर खौरांखौ जों मोनगासिनो दं। स्वयं नेताफ्राबो जायो होननानै जों खोनानो मोनदों। गतिके बेफोरखौ बन्द' खालामजोबनांगौ। जोंनि जायगायाव टुरिजिम डेभेलप खालामनोब्ला फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ बेनि सायाव।